मोसानो थांग्रा सानैया ओंखारबाय दं दाबो जाया आयौ आयौ बेसे देलाय होबावनो देलाय होबाबो जाला लिना मोसानो थांग्रा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होनना आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दंथ'यो नै दा आङो न'आवसो दंफैयो आरो सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिन्थिखागोन आं न'आवसो दंफैयो ओमफ्राय दा सेंग्रा सिख्ला मोसानो फैहांदों आरोना जोंनाव फैबाय दं आरो बै न'खरसेनि उनावनो फैगोन आरो आनैमोननाव जोंनाथ' ओरै लास्टावसो नालाय ओमफ्राय दा नोंथांमोननो खोन्थागोन र' जोंहा रियायानो जेबो गैया बैसागु बोथोराव बे मोसानोबो लुबैया बेसोरा ना रिया मोसानो लुबैया रियाया एक्सट्रा माने बेयो जेबो लुबैया माने हिन्जावफोरनि माबायावनो बारा लुबैया माने ना रियाया जोंना रिया नै जोंनाव गथ' फिसाफोर मोसानो फैदों आरो गथ' फिसाफोरनि हान्जा दे मोसानो खोन्थानि र' बारा पपियालाय पपिखौ नुवाखै आं बा अरे पार्टी मोनसे दङ नङा मोसाखांबाय नै मोसाखांबाय र' गथ'फ्रा मोसाखांबाय जाना पपियानो मा जाखो हरनो होदो जाबायनो दे मोसादो जेबो नङा इबो माइना लाहानि दे माइना लाहानि नै इयो दे लादोनो बोर होदो पपिया खुलुमदो नङाबा पपि खुलुमदे मा दे बोर होसिगोन नै गथ'फोरा माइरङा लादो नै 300 टाका अफार होदों 200 होबा 300 होगोन आनैया जोंनाव सेंग्रा सिख्ला फैसिगोन आरो सेंग्रा सिख्लाजों एसे मोसाफानोसै गाइस एसे इन्जय खालामनोसै आंनि गोदो माने आंबो गोदो सेंग्रा सिख्लाजों ओंखारोमोन नालाय दा दिनै ओंखारनोसै आरो इसोरजों मोसाफानोसै बरियानो मोसाफानांगौ ना हाथारला मोसानो लुगैनाया बै नै बिसानाव हाबदों एबार आनैमोनाव हाबफैबाथाय होनोसै मोसाफानाया एबार मा नोङो मोसाया मोसानांगौ बैसागु बोथोराव मोसायाबा नोंलाय मोसाया नामा आयै मामायालाय मोसाया मोसानांगौ जोंहा ज'नो जोंहा मोसागिरिया सासे ओंखारना रेडि जाबाय लिना मारै मोजां Good.
Deh, masa kepse? Bwaibo, jadi party. Deh, helai ya. 1+2 Wala situ bro belai ang kelai. Hati jani. Singra sekolah party. Gang lain na. Laj lain na. Actually hayo. Oi nara. Gagam. Hayo. Laj lain le haba. Laj na haba. Birat nete kon bai besira besing garam basian ar Bwisagu ni. Beko mandi ya. Laji bravio. Cila si may brane. Pada dengarin aneh. Bwisagu na. Guys, nih, oma bibu ke sana sih. Guys, nih, dah oma bibu janji, oma bibu sih mai bagi dilang nasi ada. Bwisagu betul nih. Jalin ya tangga sini, masa nangkar kanannya. Jalin lah. Oma bibu. Nah, jeng dah popular, dong punya ada popular, mana raja perhapi bayar jinnya. Apa? Macam? Dah lagi dah. Nih, bayar dah. Ane na bajiran kasih. Nih guys, na button sar, na burja dalai. Play na aja bay nih.
baru masan pantau. Nah, Bwisagu Rani. Bwisagu Rani. Naibe आंनाबो channel dong आरो बेनिखौ आं नायबाय थायो. बैसागुआव आनैमोननाव फैनायाव लोगो मोनबाय. Apna dulu. Kamu amar video kita akhir ibu deh. No, ये कोई बात नहीं एक दिन दे हाय होनदो एसे. ओरै लाय. Bye bye. Teman. Bye bye. Thank you Bwisagu. Nah, harus gथ'फोर मोसानो फैहांदों. Kelly दे. Sufferबाय. Ifalle ha. Deh, ya Tio, hobo. Ah.